उल्टा खारबोफिनजोब्बाय नै बोरमा खिया सेस नैखौ मा होनो बोरमा लादेन लादेन अबस्थाया नै लामानिया आसामनि मा जाखो बे दंफांखौ खुरखालांदो गुदो आयु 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 बेखौ मेसेङावनो फानना दोननांगौमोन नङाबा दायो हाग्रा ओंखारसिगौमोन ना गोरा जासिगौमोन बिदि खुरखानाय नंलामोन आरो दा प्रब्लेमा बेनो जाहैबाय दा दैज्लां सेराव माबाबाय नालाय दा एसे जाबाय आरो लिथि फिथि जाजोब्बाय ने सहायनो हाला ने गोरलै माने दुखु मोननाय थायो आरो ना माथो खालामबावनो बै फख्रियाव ना बिदै दं ना बिदै दा जों सरखारनि आयेनखौ मानिदों सरखारनि नाय बियो दै ना दं बेयाव दैया मावग्लुंजोब्बाय जों दा बेखौ जं आसा लाबोबानो मोनजायो जों नोंसांमोना निउस मिडियाफ्राव दोनमाखै पुलिसफ्रा आसा आरि जं आरि लानानै थांनायखौ पाब्लिकफोरनिफ्राय सेनानै जों बयबो मानिलायनांगोन नानि अनजिमाया खमायलांबाय बिदिफोरखौ जों मोजाङै दै होनानै फुवान होनानै फिसाफोरखौ एरहोनांगोन दैज्लां बोथोरखौ बारहोदो अब्लानिया बिदि माखाया माबा फिसा जाजोब्बाय बेनि उनाव नाखौ देरनानै जादो माने जों दानो मोनदों होननानै हमनानै जाजोबोबा उनाव जों माखौ जागोन जोंनि इयुन जोलैफ्रा मा जागोन खांख्राइफोरा बिदै थानाय थायैखौ जों दांबानो मोनथिखायो आगार हरफिननो हायो ना होमबा मैथाफोरजों जादों नों नाथुरखौ जादों ना जायाखै नाथुरखौ जायाखै नाथुरखौ एसे माबा आं खांख्राइखौल' जादों मैथाजों जादों ओमफ्राय दा आं बेखौनो नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामहरो नोंथांमोनाबो बेफोरबायदि दै देरदों ना मोनदों होननानै नाफोरखौ हमलाबायनानै जानाङा बे सरखारनि माबाखौ आयेनखौ मानिबानो जाबाय मानो होनबा नोंथांमोननि थाखायबो मोजां दा नोंसोर नाखौ मोनदों होननानै जालाबायबा दैमायाव सानफ्रामबो गुग्लिबाय थाबा बबे नाया फिसा एरगोन बबे नाया एरगोन ना होमबा औ नंगौ दा बे बिथिंखौ जायोबा दा बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो नोंथांमोनाबो गासिबो एसे मानिलायदो आरो बुंनाय खोथाफोरखौ मानिलायदो नङा होमबा औ नोंथांमोना दलाजों दै फैदों दैमायाव दै देरदों आसाला जंला फल'ला तसु हम बिदि बेफोरबायदि नङा आरोना दा जों मानिलायनांगोन सरखारनि खोथाफोरखौ दाथ' नोंथांमोना नुखाबायानो बैयाव फालो ना दावनायफोरखौ दा जों बेखौ आखाइजों हमबानो मोनो जों मानि थाखाय हमाखै नोंथांमोना मा नुदों जोंखौ जोंथ' हमाखै जोंथ' जायाखै जों नायनानै फैदों जोंहा गोसोआव दुखु मोनदों माबायदि दुखु मोनदों माने बिसोरहाबोथ' जिउ दं ना बेबायदि आरो ना ओमफ्राय दैयाव सेस जाब्रा नांथाजोबना दंमोन आरो ना ओमफ्रायखौ दग्रि नामा बेनि नामा दग्रि नामा दग्लि आयु जोमखा आयु रानाखै नै नायग्रा मा नै दैया देरजारगौ ओरैबायदि दै फैखादों नै ना गयैनि इदि फैखादों फुरा बाब्रेबाब नाया आरो हाबफिनलायबाय बेबायदि अखानायावनो बोरै जानो दे सेस खुरखालि सारा फरान र' मानसि माखे मानो हमाखै होनबाथाय सरखारनि आयेनखौ मानिदोंलै फुरा अखा हालायबाय नै सेस लामा खुरखाजोब्बाय